मा पार्टआव मोनदों होनोमोनलाय नों एसे फोरमायदोब्रा मा पार्टआव मोनदों होनोमोनलाय आङो आदार आदार एक्ट्रेस बिफा ना एक्टरनि एक्ट्रेस बिफा बा एक्ट्रेसनि बिफा रुलखौ मोनबावदों जाहैदों जोंहा लोगोफोर लकेसन नागिर नागिर दायो सेरसेयाव मोनसे लकेसन फसायनाय दङ माने बेयाव थांबाय दं आरोना जोङो ओरैजाय लामा नागारनो हाखायो जोंना आब'आ हेल' लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआवहाय फिन खनसे बयखौबो बरायहरफिननाय थाबाय लोगोफोर स' बिराद गोबाव जाबायमोन फाइनालि दिनै गोखाया न'आव थांसिगोन आरोना लोगोफोर दा जोङो दलाइबिलनि स्टेसनाव दंफैयो ओमफ्राय गोखाया एसे सावरायगोन नामा लोगोफोरजों सावरायथ'लालै थांनोसै आङो बिएम राइडारजों गावस्राथ'नोसै मास मोननैसो दा फुजाफ्राव एसे लोगो मोनफिननो हागौ ओमफ्राय दा एक्सुवेलि सप्तासे बारबायमोन जोंनियाव फैना ओमफ्राय गोबां जायगाबो बेरायबाय ओमफ्राय दिनै माने गोखाया थांसिन आरोना दिकियाजुलियावहाय लोगोफोर दायो ट्रेना बेना 2टासोआवसो दङ दायो जोङो नै ओरैजा पार्किंथिं दंफैयो आरोना लोगोफोर माबायावहाय दलाइबिलाव ओमफ्राय आङो दा गोखाखौ दोननानै थांनोसै ओरैजा नगदायावहाय जोंहा आब' दैमु मोन फैना दंफैयो बिसिनि सर्ट मुभि शुटिं जागासिनो ओमफ्राय एसे नायना फैनोसै ओमफ्राय हायोबा एसे भिडिअफोर लानो हायोबा देखायगोन आं ओमफ्राय नायनोसै आरोना दाथ' जेनेबा आं फार्स्ट टाइम बिसोरखौ लोगो मोनगोन नालाय एसे लाजिनायबो मोननो हागौ थेवबो नाजागोन आरोना आं एसे भिडिअ लानो नोंसोरनो देखायनो ओमफ्राय आब' दैमु मोना मैयानो सफैना दङ ओमफ्राय आं दिनै इसोरो लेंहरदों आरो फै भिडिअफोर लानो हागोन लोगो हमफै होनना बुंदों आरो दा थांनोसै आं नगदा बाजाराव गोखाखौ एसे स्टेसन सिङाव दोनना फैनोसै टिकेट दाननोसै ओमफ्राय आं बेनिफ्राय दलाइबिलनिफ्राय ओंखारलांसै आरोना लोगोफोर दा आङो सुराखौ दोनना फैनानै दा नगदा फिल्डआव सफैबाय दा ओरैजा जोंहा आब' दैमु मोननि शुटिं सोलिगासिनो आं एसे साइडआव दंफैयो आरोना स' नै जोंहा बानलु आदायाबो दङ मा पार्टआव मोनदों होनोमोनलाय नों एसे फोरमायदोब्रा मा पार्टआव मोनदों होनोमोनलाय आङो आदार एक्ट्रेस बिफा ना एक्टरनि एक्ट्रेस बिफा बा एक्ट्रेसनि बिफा रुलखौ मोनबावदों जाहैदों जोंहा आदा गोराना स' भिडिअआ मोजां जागोन उनाव शेयार खालामसै लोगोफोर मालाय आब' दैमु मोननि शुटिं सोलिगासिनो नैयावहाय नगदा फिल्डआव लोगोफोर Action. Mana tanya dengan apa? Nung sini kan? Lupaci, nunggu aku lah bangkai bay. Angin bisa. Shooting negrafra लोगोफोर जोबाखै जोंहा निजेमा एक्टर पार्टआव मोनदों जोंहा ब्र'आ दा नै नगदा बाजाराव थांगासिनो दसे थानानै बेयाव एसे फिसा लाहैनांगौ दं आरो माने Ready? Action. Ang bisa nih semana pilih kamu isbang terus tangkap deh. Kita angin selalu lagi sama kita tangkap. Bahasa लोगोफोर आद्रा सिमां शर्ट भिडिअखौ नोंसोरो रनसाय फिल्म प्रडाक्शनाव नुनो मोनगोन आरोना लोगोफोर दा एक्चुअली भिडिअआ रिलिज जाथ'वाखै साननैसोनि उनाव थाबैनो रिलिज जागोन लोगोफोर एकदम भिडिअआ एकदम बिराद मोजां जाखागोन आरोना आब' दैमु मोनबो दङ ओमफ्राय जुनुमाया एक्ट्रेस दङ ओमफ्राय रनसाय एक्टर दङ ओमफ्राय प्रबिन आदाबो दङ प्रबिन आदाया माने आब' दैमुनि हौवा लादों आरोना लोगोफोर एकदम बिराद बुरजा जाखागोन माने लाभ स्ट'रि मोजां मोनलायनायनि एखेबारे फाग्ला जालायनाय आंथ' बिराद मोजां मोनखायो बिदिखौ नायनो ओमफ्राय मैयाबो स्टेटास होनायाव गोबां मानसिफ्रा आंखौ सोंहरखादों कि भिडिअआ माला रिलिज जागोन स' भिडिअआ थाबैनो रिलिज जागोन नेना थाबानो जाबाय बयबो ओमफ्राय आंनि वाट्सएप स्टेटासाव मोनगोन नङाबा आं फेसबुकनि थ्रुयैबो आं नोंसोरनो खिन्थाहरनाय जागोन आरोना ओमफ्राय बिसिनि बे आद्रा सिमां शर्ट भिडिअखौ रनसाय फिल्म प्रडाक्शनावनो मोनगोन आरोना दा एक्चुअलि रनसाय फिल्म प्रडाक्शनावहाय मोनसेबो भिडिअ आपल'ड जाथ'वाखै माने गोदानसो आरोना प्रडिउसारा स' लोगोफोर थांनानै बयबो रनसाय फिल्म प्रडाक्शनखौहाय साफा खालामना लाबानो जाबाय आरोना लोगोफोर ना मा बुङो स' सापर्ट होलायबानो जाबाय ना लोगोफोर माने बेफोरबायदि सापर्ट खालामलायबासो माने इयुनावबो मोजां बिदिनो शर्ट मुभि जोङो गोजाननि मानसिखौ लाबोनानै जोंनि चेनेलावहाय जेनेबा बिसोरखौहाय शर्ट मुभियाव लाबोनानै नोंसोरनो देखायनो हागोन नालाय लोगोफोर स' बेनिखायनो रनसाय फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलखौहाय स' बयबो सापर्ट खालामबानो जाबाय आरोना आंनिफ्राय सोर बे भिडिअखौ नायदों लोगोफोर सापर्ट खालामलायबानो जाबाय दा लोगोफोर आं दिनै बे भिडिअखौ बेयावनो क्ल'ज बानायनोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय